खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांआव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरिनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावनाय जायगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 30 मार्च जोनोम सानखौ फालिनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्ला बागानपारा ब्लक UPPL कमिटिया आइजोफोरनि सुबुं थुबुरमाखौ बागानपारा बाथौ सिबिसालिनि नब्लाङाव खुंफुंदों। भटार्स पार्टी इन्टारनेशनल राजखान्थि दोलोआ नमिनेशन गथायबाय। थांनाय 30 मार्च खालाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खोला देउलगुरि गामियाव खुंफुंनाय चिरां जिल्ला दुलाराय बाथौ आफाद आरो चिरां जिल्ला अजा आफादनि बेंखन सावरायमेल लानाय जादों। दुलाराय आसाम नाङैनो खुंजानाय DLED सेकेन्ड इयारनि आनजादा बोथोर गाज्रिया आनजाद होगिरिफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। धेमाजि जिल्लानि गगामुख दाहालपारा गामिनि सान्थ्रि प्रिया बसुमतारिया खारखोमानानै दङ। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसालिनि आफादनि बानजायनायाव दतमा थुलुंगाफारियाव बड'फा UN ब्रह्मनि मांखरसालियाव फरायसा सानखौ फालिदों। कालु मुरा बिथाङा गोमानानै दङ। बिथाङा सासे बाथौ धोरोमनि सुबुं। बाक्सा निजदिफिलियाव PJSCBMनि मेला मोजाङै जाफुंदिया। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरि उपेन्द्रनाथ ब्रह्म सावनाय जायगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 30 मार्च जोनोम सानखौ फालिनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलांबाय। बे हाबाफारियाव बड'फा UN ब्रह्मनि गोसोखां खाम्फायाव बिबार बावनायनि उनाव बर' हारिनि मोजां खामानि मावलांनायनि सोमोन्दै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि होयो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सेंग्रा बैसोआव लेखा फरायनायाव जोबोद आखा-फाखामोन। बाक्सा रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैबारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला बागानपारा ब्लक UPPL कमिटिया आइजोफोरनि सुबुं थुबुरमाखौ बागानपारा बाथौ सिबिसालिनि नब्लाङाव खुंफुंदों। जोंनिसिम फोरमायथि हरनाय बादिब्ला बे मेलाव गाहाय आलासि मानगोनां MCLA रोनगोरा नार्जारि UPPLनि भाइस प्रेसिडेन्ट आरो सुशील छेत्री भाइस प्रेसिडेन्ट अफ उइमेन विं बिथांमोना बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे मेलाव रोनगोरा नार्जारि बिथाङा गावनि बिबुंथियाव फैबाय थानाय बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि उरखाव गोरा ब्रह्मनो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामनो थाखाय खावलायदों। बाक्सा रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। भटार्स पार्टी इन्टारनेशनल राजखान्थि दोलोआ नमिनेशन गथायबाय। क'क्राझार जिल्लानि जिल्ला मावख'आव समबारखालि सानजौफुनि 1:59 रिंगायाव भटार्स पार्टी इन्टारनेशनल थामहिनबा गुसुङै BPI राजखान्थि दोलोआ फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 5 नं लकसभा क'क्राझार बियाबनिफ्राय भटार्स पार्टी इन्टारनेशनल राजखान्थि दोलोनि बिजाथि राजेश नार्जारिया इलेक्शन गेलेनो क'क्राझार जिल्ला मावख'लियाव जिल्ला बेंगिरि PP मटरनि आखायाव नमिनेशन लाइखौ गथायनानै होयो आरो समायखिरा लायो। बे नमिनेशन लाइ गथायनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव भटार्स पार्टीनि बिजाथि राजेश नार्जारिया फोरमायो दि रायजो राजाफोरनि अनसायनायाव गावनो देरहासारनो हागोन आरो बिथांमोननि थांखिया मोननैल', बेनो जाबाय GDPनि आधा अंशखौ भटार्स मोनथाय गोनांफोरा मोननांगौ आरो फिसा फिसौ पार्टी गासैखौबो जथायनानै भारताव सरकार दानांगौ। আমার ইস্যুটো হল মানে দুটাহে মেন এটাতো হল মানে গোটেই ভোটাৰত মানে GDPৰ পৰা মানে আধা অংশ মানে ভোটাৰসকলে পাব লাগে আৰু ভোট দিয়াৰ বিনিময়ত সেইখিনি এইটো এটা আৰু এটা ইস্যুটো হল মানে যেনেকুৱা ইউৰোপিয়ান ইউনিয়নত 27টা দেশত মানে যেনেকুৱা মানে এক মিলি এটা সরকার বনাইছে ঠিক তেনেকৈ আমাৰো ভাৰতৰ ওচৰা পচৰা এই দেশত মিলাই মানে এটা সরকার মানে গঠন কৰিব লাগে আৰু बिथांजों गुबुन जेबो आफाद गौथुमफोरा फुंखा महरै हेफाजाब होफैया। बिथाङा भटार्स पार्टी दोलोनि जानानै गेलेगोन आरो गावसोरनि राजखान्थि दोलोनि सिम्बल सिलिन्डारखौ लानानै प्रचार खालामनानै केम्पेन खालामगोन होननानै बिथाङा बुंथिबावो। নিজাববীয়াকৈ মানে বা আমাৰ পাৰ্টিয়ে কেণ্ডিডেটৰ মানে আমাৰ কিবা হেৰি নহয় আৰু কি প্ৰচাৰ নকৰিব। আমাৰ পাৰ্টিৰ হৰ মানে আমাৰ যিটো পাৰ্টিৰ আশা আকাংক্ষা সেইটো আমি গেছ চিলিণ্ডাৰ আমাৰ পাৰ্টিৰ চিম্বলটো সেইটো লৈহে আমি মানে প্ৰচাৰটো কৰিম আৰু কি চলাম। क'क्राझारनिफ्राय बिनुजय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। थांनाय 30 मार्च खालाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खोला देउलगुरि गामियाव खुंफुंनाय चिरां जिल्ला दुलाराय बाथौ आफाद आरो चिरां जिल्ला अजा आफादनि बेंखन सावरायमेल जानानै थाङो। बे मेलाव गोबां बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा बाहागो लाफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जोहोलाव मुसाहारि बिथाङा। दुलाराय आसाम नाङैनो खुंजानाय DLED सेकेन्ड इयारनि आनजादा
बोथोर गाज्रिनि थाखाय आनजाद होगिरिफोरा जेंनायाव गोग्लैदों। धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय सालकसा HS स्कुल सेन्टाराव आनजाद सोलिबोबाय थानाय समावनो अखा बार फैनायनि थाखाय आनजाद होगिरिफोरा जेंनायाव गोग्लैयो होनना मिथिनो मोननाय जादों। अखा हानायनि जाउनाव आनजाद होनाय खथाया खोमसि जानायलाय सोंथि बिलाइखौ नुनायाव जेंना जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बानजायसा बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। धेमाजि जिल्लानि गगामुख दाहालपारा गामिनि सान्थ्रि पिया बसुमतारीया खारखोमादों। थांनाय 29 मार्च खालाराव फुंनि 8 रिंगायाव बे आइजोआ न'निफ्राय टाउनाव ओंखारलांनानै फैफिनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। 3 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला गोनां आइजोनि फिसायनि मुङा मानिक बसुमतारी। सोरबाफोर बे आइजोखौ नुयोब्ला 9954978004 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। कालु मुरा बिथाङा गोमानानै दङ। बिथाङा सासे बाथौ धोरोमनि सुबुं, बर' रावखौ आबुङै रोंगौ। अदालगुरि जिल्लानि सेनं नलबारि रानजिपारा गामिनि कालु मुरा 31 बिथाङा थांनाय बृहस्पतिबार खालारनिफ्रायनो गोमानानै दङ। मोनथिहोनाय बादिब्ला बिथाङा NRCनि मुंखौ कारेक्सन खालामनो फैदोंमोन तामुलपुर सिभिल SDO मावखुलियाव सासे लोगोजों। हरखाबनो लोगोजों आन्दायलायना दिनैसिम न'फारसे मोनहैयाखै होनना मिथिनो मोननाय जादों। कालु मुरा बिथाङा सासे बर' हारिनि बाथौ धोरोमनि सुबुं। बिथांखौ दा न'खरजों लोगोसे गामिनि लोगोफोरा नागिरगासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। सोरबाफोर नुदोंब्ला 8638067679 एबा 9577249203 एबा 9365442482 अनजिमायाव जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। बाक्सा तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा निजदेफिलियाव PGSCBMनि बिसायख'थियारि मेला मोजाङै जाफुंदिया। थांनाय 30 आरो 31 मार्च खालाराव बाक्सा निजदेफिलियाव खुंनाय PGSCBMनि बिसायख'थियारि मेला बारहुंखा फैनायनि थाखाय मोजाङै जायासै होनना मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा निजदेफिलिनिफ्राय सानसुमा बसुमतारी बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि बिथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।